नवेम्बर 2020 जे समय स्ट्राइकिंग फुरो अपुरो पुलिस कैसे सुमुटो कम्प्लेन खाइका हंका हंके तिनी जे रघुबीर जमातिया ताई खरगनि अगेंस्ट केस फाइलिंग खा हंका अकॉर्डिंगली 22 तारीख डिसेम्बर रघुबीर जमातिया ने अरेस्ट खाइका पुलिस हंका हंके बनो कोटा पाथोका कोट थे बनो आदिनो बेलंगलिया बनो जुडिशियल कास्टडी रहका हंका चंगतिनी फाइमानी हंका हंका हंके बनो बिनि बागे बेल पिटिशन खाइका हंका बेल पिटिशन खाइमो हियरिंग खाइमानी पड़ेबो कोर्ट बनी बेल ग्रांट खाइका हंका तिनी बो बेल मांखा। अच्छा बनो के तामनि बागे अरेस्ट खाइका बनो अरेस्ट खाइमानी हंगा हंका आईपीसी नि सेक्शन तंगो जेमन आदिनो रामा आट किमानी आईपीसी नि 143 सेक्शन तंगो 356 सेक्शन तंगो ताई 506 सेक्शन तंगो आबरक बेलेबल ताई नेशनल हाईवे एक्ट सेक्शन 8 बी तंगो अब नॉन बेलेबल सेक्शन तंगो आबनि बागे बनो अरेस्ट खाइजाकमानी Kulak sama di sana kulak yang jemi. Siapa di nang? Sar nono kok sungnam sungo je bahake kopti khenung tini thanani je police rok bai bahake romoi to pheja ka tamno toi rom to pheja ambai si taksa kokhamai si sung ke sing kamhai thangnai sini कारफुजे विश्वजित देवरमानी थैमानी नतैगे जों भारतनि संविधाननि मते जे पिनाकनाथ रन्दी नै जे जों सिंथमा कारफु खलायगा 26 तारिख जोंनि उदिपुर 25 तारिख उदिपुर साब डिविजन जोंनि दाफाथिगो आ जागायाव जों गणतन्त्रनि मुताबिक भारत सरकारनो जों गरम रगो जोंनि देश थान्दांगानि बागै तो भारतवर्षनि जे सिटिजेन्स रक गाहाम गोरों दंगै देशनो मोजां रगै दंगनि बागै जों कायसा आइन मुताबिक बनो शास्ति रगनि बागै जों कायसा आन्दोलन खायमानि आ जागायाव जों नुखा सिनि मथानिङै कोनो सिनि रं गरै माने साया गरै सुस्थ शान्त आन्दोलन जों सरकारनि पुलिस बाहिनी रक बा सिकिउरिटी बरक बायबो कोनो गालाय सोलाय करे ते पाटली गाड़ी गुरा थांग फाय आबन व्यापारी सिनि कोनो रं साइड करे भागे बरक न रं तो फाके भागे न रं तो फाके तामनि बागे का आ दिनो जोंनो कोनो खाया ते 10-15 दिन परे खना 22 तारिख दिपराव बरक डाइरेक्ट थांखा आ सिनि आरकेपुर उदयपुर डिविजननि ओसी थांखा इनके बथाङै सावैखा आनिबो मुंखौगै नावग्रावगो डाइरेक्ट सका सावमानि यागुलो इनके बराव आनि मुंखौै थांखा इनके आनो एसडीपु बाय किसा मालाय फदेनि थाङै सायखा क्यां साखा सारानि तो कुनो अब करे तमा व्यापार बु हमले बराव व्यापार बु पुरमंसा करे तमांके सुदु फाइगै मालाय फदेनि साता इनके निरौनि वारें कागज रौ दे तां नै संखा आबो बुगरै इनके तो निरौ सामबाय तां बिसास खायमैया तफान बरक साखा कोनो या नों ताबक जों गारि बायनो तिलां थांनाय बनि परे गारि तिलां मानि परे नन काहाम कंकेन जों फिरौगै तो फिनाय साबानि परेखा गभर्नमेन्टनि माने बरकनि कगनो खानागै आं तिरक टुकुआ कं इन्ट्रेस्ट टुगै फायखाता बरक बा इनके बरक आरके पूरा आइ सिनि महारानी पियास नारगलिया डायरेक्ट और हमके एसडीपु नाइसिंथां बो डायरेक्ट आरके पुथानाव तय फेकेता का सरना न संना मोसंगा का हायसे नानो जे 14 दिन जेलबा बंगै नायफांनाको सावै तंगमानि ओ जागानागो नानो कोनो रग दखला आबो के तै कोनो मुंसा खाया गाहाम गोरोंना सामान नंमारक तो तै जेल खानि सामुं तो जे नर्मेली खाना बना तफन कायसा जेलो हमके तो गुंडागिरी जात्रे पर माफिया ताफिया दंगो जे रेप केस मर्डर केस उमहाइंके तेको बन्द फारकनि बरक रक बेसिरभाग 12-13 जन किन्तु अजागां साइजुं दंगो उनके हर थुपुर रक किसा डिस्टार्ब आसक्ते तेको नया बिसिंगो उनके गाहाम गोरोंना जों तिनरो मा फाइमानि कारण के मोहायसि थानायो सिनि टीपीएफ निंगै सेंटमा कर्फ्यू 25 नवेम्बर जों टीपीएफ नि बखाक्तै सिनि मिस पातालकैनि नेतृत्वे जों फार्स्ट सेंटमा कर्फ्यू चेंखा 25 नवेम्बर आ सालो उदयपुर डिविजन निंगै
TPF Udaipur division ni sini sengtoma curfew जों afro strike खायका abono to ye थानाय 22nd December हायनो हाय 23rd December strike खायनानि बागै जों जत टिप्रा हास्टेनि लोकरनो कबक फिका तामनो तो ये जों साइमनो 21 तारिख नभेम्बर नागरिक सुरक्षा मंचते मिजो कन्वेंशन नि जे बरने आंदोलन न चिनी ताखुक सेंक्राक फायरमैन विश्वजित देबरमा बुथार जाकमनि आबनो तये जों TPF नि बखाक्तै ऑल त्रिपुरा सेंटमा कर्फ्यू स्ट्राइक खायमनि 25 नभेम्बर एके आबनो तये जों आफ्रो पीसफुली जों स्ट्राइक खायका ते नाइथक लायै जत त्रिपुरा हास्टेनि लोकरो आ आंदोलन न माने आ सेंटमा कर्फ्यू न जत न रेस्पेक्ट रवै अनार खायै विश्वजित देबरमानि जस्टिस नांगो होनो आ सालसो जत न पालाय लेख्या हाय खलायै लाइ थांका आबनि उलो जों हायनो हाय बरनो जों जरा रखा दाइति न विश्वजित देबरमानो बुथानाय न बरनो रमै फांसी मारनाय ते नागरिक सुरक्षा मंच लीडर न ग्रेप्तार माखायने ते मिजो कन्वेंशन लीडर न ग्रेप्तार माखायने हिने जों बरनो जरा रखा आबनि परे अरनि इलिगेल माइग्रेंट सरकार कोनो एक्शन ना हाया आबा हायकेने खिखलाय टंका जे पाब्लिक रो मुभमेंट खायमानि जे संगठन रो मुभमेंट खायमानि आबो कोनो केयार खाया हायके खिखलाय टंगमनि बागै जों 21 December जों 21 December जों प्रेस मीट खाई साका चिनी विश्वजित देबरमा बुथारजांमनि आबनि आसामिरनो जेखेपानो रमना निंथुं होनैसो हायहायनो गभर्नमेन्ट आइनि बिसिंकै गणतान्त्रिकनि न्याय अधिकार बा न्याय बिचार फंडामेंटल राइट्स मौलिक अधिकारनि चिनी अधिकारनो बा ओ आसामिरनो रमनानि बागै जों प्रेस मीट खाई साका आबनि मुताबिक न जों 22nd January December ते 23rd December और 23rd December 24 घंटा नि बागै जों ऑल त्रिपुरा स्ट्राइक खायनानि सिगां सिनी उदयपुर डिविजन TPF नि गै सिनी XGS बरमगनां मिस्टर रघुवीर जमातियानो तामुखायका थांनाय 25 नभेम्बर नि जे लकडाउन नि पिरियड स्ट्राइक खायो होनै बनो कोनो उइदाउट प्रमाण गरै आबाहाय खलायै चिनी मिस्टर रघुवीर जमातियानो बर ग्रेप्तार खायका थांनाय 22nd December दिपर जराव बनो नगो थांगै उइदाउट नोटिस एनी नोटिस उइदाउट वारेंट खलायै सादा पेपाराव खलायै बनो सइट खलायरबै बनो रमै तुइफेका आरके पोस्ट PS नि असिरक थांगै आमाय खलायै रमै बरक उदयपुर जेल दाफायखा हाय खलायै बनो जेसिनि विश्वजित देबरमानि जस्टिस नायथानिओ उल्टा जोंनो बुथार जागो उल्टा ते वैसे जस्टिस नायके जोंनो रमै चखा अ त्रिपुरा हास्टेनि 70 years रमै और इलिगेल माइग्रेंट्स रोल सिनी दफानो बाहायके रमै सबै सिक्रि सकर खलायै TPF नि सेंटमा कर्फ्यू न बाहायके स्टप खलायमानो होनै बर अनेक बार चेष्टा खायके त्रिपुरा हास्टेनि लोकरनो मायकेनो हेरेसमेंट खलायनानि बायदं खबर 22nd December हायफोनो जों बाथांलिया सिनि मिस्टर रघुवीर जमातियानो जे एरेस्ट खायो बर सबै तंफायफोनो जों सिनि सेकेंड पार्ट तो सेंटमा कर्फ्यू 23rd December जों सारा त्रिपुरा 24 घंटा स्ट्राइक दाखौै जों जतनि फिलो लामका रोड ब्लॉक खलायखा आमाहाय खलायै जों सिनि गणतान्त्रिक नि न्याय अधिकार ते न्याय बिचार विश्वजित देबरमानो बुथारनायनि बरनि जस्टिस नि बागै ते नागरिक सुरक्षा मंचनि लीडरनो ग्रेप्तार खायनानि बागै ते मिजो कन्वेंशन नि लीडरनो ग्रेप्तार मा खायना आइननि बिसिंतै बरनो लड़ाई मा खायना हिने जों गभर्नमेन्ट प्रेसार लायखा हाय खलायै जों 24 घंटा जों 23rd December जों स्ट्राइक खायखा गोबां बरनि इलिगेल माइग्रेंट जेसिनि गणतान्त्रिक नि जे आंदोलन पीसफुली आंदोलन खलायमनो लकडाउन आंदोलन खलायनाया हनै बर गोबां
केना बेकना फुनोगै बरक जोंनो एरेस्ट खायका हायफोनो जों गिरिया ताबनि के लकडाउन नि पिरियड बरनि अधिकार सेकनानि कोनो आइन करे जे के बाद जे बरनि अधिकार बागे आंदोलन खायबनो पर्यन्त बर आप्रो अब बेआइनि अब साया होनै बरक जोंनो डिक्लेयार खालायो सिक्रि सक्र खालायो आबनि बागे आं कयनानि मुसुङो तिप्राहावो 70 years रमै सिनि बरक दफनो जे बेआइनि बाबे गणतान्त्रिक नाय आन्दोलन खायफ्रो जे रमै चमनि सिक्रि सक्र चबै टंफानो दिनै टीपीएफ 2014 नि 30 तारिख जुन मिस पाताल कन्यानि नेतृत्व हातै दफानि बागै चबा खायने दिनै आसाइ फैजा जे बाबे इलिगेल बाबे बर जोंनो टर्चार खायका आबनो लीगेल साइड एक्शन नानै बागै टीपीएफ सालब्रं ब्रंनो लीगेल साइड चबा खलाइटं तिनिबो चबा खाइटं अब हाइकेन जों तिनि मिस्टार रगो बिनो जों अ ओडिपुर जेल नि जों बनो तिनि तिखलाइटं अब तिनि तिखलाइ रक बरो तिनि छुरु पार्मानेंट बरो फियगै र सग्याख बसकांनि 5 फेब्रुवारी वो बनो पार्मानेंट फियगै रनाय अब हाइखलायै अरनि इलीगल माइग्रेंट सरकार जोंनो बसक जराते हेरेसमेंट खाइटं वानमा सिंसा कोनो आइन करे कोनो लव सुइजा करे अमाइके विदाउट वारेंट नोटिस सारा रमनानि ताबुक जराते करे आरनो जों साइमनो टिप्राओ इलीगल माइग्रेंट रूल खाइटंनि बागे बेलाय के न बर उग्रवाद खलायो और शासन कायम खाइटंनि बिसिङो जोंनो अत्याचार खलाइटंनि सारा टिप्रानि बर रोक्तिनि सिसिदि सारा टिप्रानि बर मकल कियक्सिदि जों बम हाइके खाइजगै टंका आबनि बागे आपनी फुल पार्मानेंट सल्यूशन तो बनाने बागे लीगल साइट चबा खाइने बागे टीपीएफ सीएए ते एनआरसी ते और विदेशी नो डाइटी एनआरसी नि बिसिं ते डिटेक्ट डिलीट डिटेन डिपोट खलाइदे होनै जों केस खायै ताबुक जरा आन्दोलन चपलाय yang दं कम सिनि गणतान्त्रिक आन्दोलन सिनि देश नो सुरक्षा तरणनि बागे गणतन्त्र स्वाधीन राष्ट्र वो जो तो राज्य स्वाधीन तमाय केने ए त्रिपुरानबो स्वाधीन राज्य सनाय तननि बागे जों अबनो मुभमेन्ट चयावै न खाइतौ आबनि बागे बरकतै बसोने एरेस्ट खाइतौ जों एरेस्ट खाइजाकमा बाय सिनि आन्दोलन न स्टप खलायै माया एरेस्ट खाइमा बाय टीपीएफ नि चबाना कोनो दिनो एक एनसी पन लरै मांगला जों याकारिया लीगल साइटै न जों जफानो सथ बोफानो बोथों गोली फानो रथों फांसी फानो रथों टीपीएफ टिप्रा हानि हासें कलचर विदेशी थानियो जों सारेन्डार खाया फियकनाय दरक जेसपनो आइन तोय फेरि जेसक नांगमाने जों खाकालानि थैबाय इ हा आमानो तो करवे जों इ हानो शान्ति तुबनाय दफानो शान्ति तुबनाय अब आनि चिनि टीपीएम नि समाय ते आं ए जे बरक दफानि आं जतनि थानियो असमाय रुगो ते आं कइने जो तो मीडिया ओ नाइटने जो तो लुकुरो नर रमजामा बाय तकजामा बाय जेल सजामा बाय ताकिरदि बरो इलीगल बाबे सिस्टम नर खाइतं जों नोखा सराय विदाउट वारेंट सारा नोटिस सारा रमनि अम पुरा उग्रवाद उग्रपन्थीनि कायम शोषण विदेशी शोषण नीति चले उठनक अहाव आबनि बागै जों सीडीटीनि निसि फादि जों जतो खा थांचा खा बाक्सा खलायि जों सिनि हा तै दफानो जों फियं लाइनानि जतो रेडी तौदि आबनि बागै तैबो कबंनानि मुसुङो तैबो सानानि मुसुङ जतो लुकुरो न जों तिनि अमाइके 70 years रमै बर आयां नारनि फाइनेर बबे पसिंति हाबनाय र बर जोंनो जे कोनो गणतन्त्रनि आइन फुनो अमंगिया अबसया फुनै बर जोंनो फुनो जे हेरेसमेंट खाइतमनि किन्तु गणतन्त्रनि आइन करे संविधान कोनो आइन करे इंडियन पेनल कोड आईपीसी नि कोनो आइन करे जे जों पीसफुली आन्दोलन खाइतम जगा अम साया हनै फुन ताबो जों आसक साया खलाइ टंखांके चिन आन्दोलन चायां टंखांके न दारा फुनुदि आईपीसी नि दारा फुनुदि कॉन्स्टिट्यूशन नि दारा फुनुदि ब जगा जों वायलेशन खाइतोका एक नंबर निरक्षी गणतंत्र नि आइन माने याखलाय आईपीसी नि आइन लंघन खलाय निरक्षी एक नंबर वायलेशन खाइतम टिप्रासे इंडिजिनस पीपल नेटिव पीपल न आन्दोलन माने वायलेशन खाइतम नि जों फां नोखा आबनि बागै जतो न हामबाय जतो रेडी टंनि दफानि बागै चबा खाइतानिगो आबनि बागै जतो न हामबाय तेवाइस गेसानि बुंके आनि मुं कर्ण जमातिया टीपीएफ नि चीफ ऑर्गेनाइजर थैंक यू सो मच।